Hiन्जाव गोदान दोनलांनो ओंखारबाय नै साथाम मा जायगा खोन्थानाय गोदाननि जायगाया साइगाव ओमफ्राय गसाइगाव मा जायगा मिथिला मा जायगा दा सहैबासो मिथिगोन सफैबाय नै हौवा गोदान हिन्जाव गोदानफ्रा मा गामि होनोलै बेखौ मा गामि होनो बेखौ अ गसाइगाव आरो गामिया ब्लक कल'नि हा ब्लक कल'नि दासो सफैदों नै दैया मोनबाय ओंखाम जानो फैबाय बिराद गोजान ओंखाम जाग्रा जायगायाबो न'आ मिरामिसनो न'आवहाय हौवा गोदान न'खराव हेलौ मिरामिस न'खरखाय बाहाय लाबोबाय आरो गोजानाव रिसेपसन जायगायाबो बावहायसो हिन्जाव गोदाननि फिफाया बेनोमोन हिन्जाव गोदाननि बिनानावफोर नै जोंना हिन्जाव गोदानजों थाफाग्रा जारौआ रिसेपसन बियो